गोजोन होनो दुखु गानाय दङ नैबे बुहुमाव बारग'हाया रावबो बे जोनोमाव दुखु गानाय दङ नैबे बुहुमाव बारग'हाया रावबो बे जोनोमाव जोङो बिनि अनजालु आफा नोङो जोंनि फंबाय जन नार्जारिनि जिउमाखौ नोंनि आखाइ जोङो नोंनि आखायाव गथायो बे जोंनि गोना फोथायनाय जोबनाय सानाव बियो ख्रिस्ट'जों थैनाय बयजोंबो लोगोसे सिखारफिनगोन आरो ख्रिस्ट'जों जोबथाराजासे गोथाङै थागोन अ फोरबो अननानै जोंनि बिनायखौ खोनासं सोरगोनि दरखौ जोंनि फंबाय जन नार्जारिजों अराय नांथाबनानै थागोन जोंनि फोरबो ख्रिस्ट'नि गेजेरजों दायो बिबारखौ गथायनो हागोन सोरजिगिरि Jangan dulara bumi saya onde. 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 Bini duku gana senang ini tak. Bini duku gana senang ini tak. O जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथारै जानाय जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ फैथों आरो लोगोसे जाथों जोंनि रांफोरखौ दिनै जोङो आरो जोंनि नायखौ जोङो नागार Çok uzun zaten değil.
जथेस्थ' गोजौ जादों जाबाय बिथिं फिसा खरा मोजां ग्रोब जाखादों फेराव सोना हरदो दुरुङा जाग्रा आरो बाबाखना जाग्रानि गोरबोनि फिसा जिसु गोग्लैनाय न'खराव सफैनो हानाय रुंसारि जानानै थांनाय बेयाव ख्रिस्ट'नि खाथियावहाय लाबोनानै होनाय आइ आफा नोंथांमोन दिनै दङ दिनै बेबायदिनो न'खरावहाय फंबायनि न'खराव दिनै बे रुंसारि जन नार्जारिया बियो गोमोरलांबाय आरो बेवहाय गोसो आरो मैखुनजों नोंथांमोना हेफाजाब होफैबाय बयबो मिथिगौ बे हावरिया न'खराव थांनानै गरदसे दै गुदुं साहाखौ लोंलांगोन होननानै मिजिं होबाय इसोर दफन काम खत्म हो गया अभी हम लोग कब्रिस्तान में हैं अभी आपको वीडियो करके